आसाम विधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि बिथांखिफोरखौ रनसायदों। एनडिएनि मोनफ्रोमबो दोलोफोरानो बिजाथिनि थाखाय फारिलाइ सुजुनायाव मुखुब जानानै दङ। बे खेबाव एनडिएनि जानानै बिपिएफनि मोन 44 नं गरेस्वर बियाबाव बिजाथि महरै कस्मिता बसुमतारिया साखाफारा। रोंगौथि गोनां लाइमोन दैदेनगिरि सासे एडभकेट आरो सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि दैदेनगिरि कस्मिता बसुमतारिया बिसायख'थियाव गसंगोन। सासे रोंगौथि गोनां आयेनगिरि, बिथाङा ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय आरो मददथि दङ। बेखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारिया बिपिएफ हानजानिफ्राय 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव टिकेट होगोना रोखासै। बेनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा समखौ नेनानै दङ।